गाबोन कर्टआवसो मा जायो? अर्डार अर्डार आसामिखौ लाबोनाय जाथों। नोंथाङा गितानि समायला। आं जा बुंगोन सैथोखौनो बुंगोन, सैथोनि अनगा आं जेबो बुङा। दिनैनि खारवायखौ जागाय जासिगोन। Your Honor, आंनि बादिबाथ' बे केसा रोखा रोखा नुखाजोबखानाय। जोंनि कर्टनि बेसेन गोसा समखौ नस्थ' खालामालासिनो दायनिगिरिखौ खेबसेनो साजा होनाया साबसिन जासिगोन नामा? नोंथाङा माबादि उखिल? दायखौ बिजिरालासिनो डाइरेक्ट साजा होनो थिननाय? अर्डार अर्डार नोंथाङा जिराय। इउ मे प्रसिड मिस्टार जयन्त। थेंक इउ माइ लर्ड। आच्छा, नों आंनो फंसेल' फिननाय होदो। ब्लास्ट जानायनि सिगां बै बासनि ड्राइभारजों माबाफोर खोथा लानानै नांलाय खमलाय जादोंमोन नामा? बेजों मा सोमोन्दो दं? जेखौ सोंदों बेखौ फंसेल' सोदोबजों फिननाय हो। जादोंमोन ना जायाखै? सोमोन्दो दंना गैयैखौ बिजिरनाया कर्टनि खामानि। औ जादोंमोन, आं नांलायदोंमोन। मानो? बे आंनि पार्सनेल खोथा। पार्सनेल खोथा? बेयाव दायनिगिरिनि खोथाफोरखौ बुंफ्रुनो थाखायनो कर्टखौ बानायनाय जादों। स' प्लिज टेल मी व्हाई? स्कुल बास ड्राइभारा आंनि मोजां मोननाय सिख्लाखौ बासाव दिखांदोंमोन। बासखौ लाखिनो थिननायाव लाखिनो थाखाय आं बेजों नांलायनो गोनां जादोंमोन। मा होननानै नांलायमोन नों? आं बावबाय। बावबाय ना बावनायनि एक्टिं खालामफ्लादों? आं होनबायना आं बावबाय होननानै। बेफोरनोसै खोथाया। माय लर्ड, आं दा बै बासनि ड्राइभारखौ बे कर्टसिम नुजाफैनो थाखाय पारमिसन बिनाय जाबाय। पारमिसन ग्रेन्टेड। सन्जय ब्रह्मआ बेयाव हाजिर जाफै। गिना दे, आं जेखौ सोंदों बेखौ थोंजोङै फिननाय होब्लानो जाबाय। औ सार। बै मानसिया नोंजों नांलायदोंमोन नामा? औ। आरो नांलायनाय समाव नोंनि मोदोमाव आखाइ आथिं खोख्लैदोंमोन नामा? औ सार, बे आंखौ बुदोंमोन। बेनिखायनो आं देहा सानानै सुथि लानांदोंमोन। ओमफ्राय आङो निपुनखौ बासखौ सालायहैथ'नो थिनदोंमोन। आरो नांलायनाय समाव माबाफोर खोथा बुंबावदोंमोन नामा नोंखौहाय? औ सार, बियो मालाबा सिथ्ला थिखांबावोबा बासखौ बमजों उरायहोगोन होननानै। That's all, my lord. नोंथाङा दा थांनो हासिगोन। सार, बै समावहाय आं रागा जोंना ओरैसो बुंफ्लांदोंमोन। आं बेफोरबायदि जेबो उद्देश्य गैयामोन। Point to be noted, Your Honor. रागा जायोब्ला बियो जिखुनु खामानिखौनो मावनो हायो। अन्थाव बाथाव स्कुल बासाव गाखोनाय गथ'फोरखौ ब्लास्ट खालायनानै उरायहोदोंब्ला बेसेबां मुगैथाव आरो गिख्रंथाव खामानि बियो। सार, आं बिदि जेबो गाज्रि खामानि मावाखै। जेबो खामानि मावाखै? नोंथाङा बे बेसादखौ मोजाङै नाय। बे बेगखौ बै जाथाय जानाय जायगायाव मोनदों। आरो बे जाथाय जानायजों लोब्बा गैयामोनब्ला बे बेगआ माबोरै थाहैनो मोनखो? बियो सोरनिबा फान्दायनाय। सार, आंनि फार्सआहाय सानसेखालि कलेजाव गोमाबोदोंमोन। जानो हागौ बे फार्सखौहाय मोननानै बे जायगायाव गारना गालांदों। फान्दायनाय होननानै नों मोनसे माबा थि रोखा फोरमान होनो हागोन नामा? नोंथाङानो साननानै नायदो, बम ब्लास्ट जानाय जायगायावहाय गासिबो बुस्थुआनो थेर बेथेर हांगार जाजोबनाय। अब्ला बे फार्सआ बोरै खामालासिनो थाखो? जानो हागौ ब्लास्टनि उनावहाय बे जायगायाव सोरबा गारना गालांदों। बेफोर गासिबो मोनसे सालजों। माथो बिराद मोजां सिनेमानि स्क्रिप्ट लिरनो रोंगौ नोंलाय। सल'नि प्लटफोरा गासिबो बरिया मोजां जोबखाथार। Your Honor, दा बै जाथायजों लोब्बा गोनां सासे आइ उइटनेस आइजोखौ आं बिसिम लेंहरनो थाखाय नोंथांनाव पारमिसन बिनाय जाबाय। पारमिसन ग्रेन्टेड। मिसेस रमिला, नोंथाङा बै मानसिखौ सिनायो नामा? औ सार,
बे पाबजिनि महरखौ आं माबोरै बावनो हानो सार आच्छा बे जाथाय जानाय जायगानिफ्राय बेसे गोजान जानथायाव दङमोन आं स्कुल बासनि खाथियाव दंमोन सार सामफ्रामबोनि बादिनो आं आंनि फिसाखौ स्कुलाव दोनलांनो थांदोंमोन बे समावनो बे मानसिया सोरबा गथ'नि बेग थालांदों होननानै हिन्दिमेननि आखायाव होलाङो सार बेनि उनावनो आंनि फिसाया जाबाय जाबाय आं बुजिबाय नों थांनो हासिगोन दे बेफोर खिथानाय बाथ्राफोरा गासैबो सैथोजोब ना मिस्टार मोन्थाय औ नंगौ बेगखौ आंनो हैदोंमोन नाथाय बे बेगखौहाय सासे बोराय मानसियासो थालांदों होननानै आंखौ बासिमहैनो थिनदोंमोन बेगखौ खेवना नायब्ला गासिबो बिजाब गोजाल'मोन बेनिखायनो आं बे बेगखौ बासिमहैदोंमोन होमब्ला बे बोराया बहा गोमाखो आरो बै लेखा थानाय बेगा माबोरै बेफ्रुखो आसरित माय लर्ड गासैबो एभिडेन्स आरो आइ उइटनेसआ बेखौनो रोखा फोरमान होबाय दि बै बमब्लास्ट जानाय जाथायाव मोन्थाय ब्रह्मआनो लोब्बा दंथारो बेनि फारसे मा उद्देश्य दङ बेखौ दिहुननाया गाहाम बिनिखायनो आं कर्टखौ बे आसामिखौ गोरानिफ्राय गोरा साजा होनो थाखाय खावलायनाय जाबाय That's all your honor नोंथाङा माबा मोनसे सोंनो गोनां दंमोन आंहा आसामिनि जानानै जेबो सोंनो गोनां गैया गावनि जानानैसो एसे बुंगोन आं साननैसो सिगां आसामिनि बिदा सोमखोर ब्रह्मआ आंनि सेराव फैयो आरो हाखु दाखु मोनसे फैसानि बेग लानानै आंखौ केसखौ दारायनांगौ होनना आंनि जेबो फिननाय लायालासिनो ओंखारबोयो नाथाय बे बेगखौ उनाव खेवनानै नायोब्ला बे बेगाव गासै 1 crore रां दंमोन I am very sorry to say आं बे केसखौ लानो हानाय नंला आरो बे बेगा जायनि बेनोनो गथायना होनो थाखाय आं जाजखौ खावलायनाय जाबाय Your honor आं दा उइटनेस बक्सआव बिथां सोमखोरखौ फैनो थाखाय खावलायनाय जाबाय मानसिखौ लेंहरनाय जाथों मिस्टार सोमखोर आच्छा नोंथाङा एसे बुरजा रांखौ बबेनिफ्राय मोनामोन बेबायदि सोदोबखौ खोनासंनो सम गैया नों बबेनिफ्राय मोनामोन बेखौल' बुं आं आरजिनायमोन आच्छा आरजिनाय ना घुस जानाय ओइ उकिल नों सिमा बारबाय खोथाखौ जानला मोनला बानायना दा बुं मिथिबाय Order, order. You can continue, Mr. Joyento. थेंक इउ माय लर्ड थेंक इउ नों बुंनो हायाबा आं बुंसै नोंथाङा बे रांखौ फार्स्ट क्लास कन्ट्राक्टर मिस्टार बेथालनिफ्राय लायाखै मोनसे दाना मानो सिरि जाखो नोंथाङा थांनो हासिगोन दे Your honor आं दा बे कर्टआव मिस्टार बेथालखौ फैहोनो थाखाय पारमिसन बिनाय जाबाय Permission granted. नोंथाङा बे रांनि सोमोन्दै जाज सारनो एसे खिथानानै होबानो जाबाय बे राङा आंनिनोमोन सार सोमखोर बिथाङा गावनि आन्डाराव जेसेबांखि कन्ट्राक्ट फैयो बे कन्ट्राक्टखौ आंनो होनो होननानै आंनिफ्राय रां लानानै फैयो सार बेबो 1 crore सार That's all your honor नोंथाङा दा थांनो हासिगोन गासैबो खोथाफोरखौ रोखा रोखा मिथिखाजोब्बाय जानांसिगौ थेंक इउ your honor आसामिया कर्टनि सिगाङाव माबाफोर बुंनो गोनां दं नामा आंहा बुंनो गोनां जेबो बाथ्रा गैला थेवब्लाबो फंसेल' बाथ्रा बुंनोसै मैलाखौ सुस्रांनो थाखाय आयेननि नङा सैथो आरो गोथार लामाजोंसो सुस्रांनायनि सम जाबाय कर्टआव बेफोरबायदि रावा ओंथि गैया